हेलो एवरीवान लोगोफोर आं दंफैयो क'क्राझार साइ स्टेडियामाव थ' दसे बेरायनो फैदों फिसाजो आरो आंनि मादार इन ल'खौ लानानै आं फैदों। नोंथांमोना मिथिखागौ साइ स्टेडियामा बेसे सिनारि एकदम बेसे मोजां आरोना बिउटिफुल प्लेस लोगोफोर ओरैबायदि सिनारि आंथ' सिनारि लाभारखा थ' आं बिराद मोजां मोनबाय दसेब्लाबो बोथोराबो ओरैबायदि मोजां जादों माने सान्दुंबो गैया ओमफ्राय एसे एसे अखा थाइफ्रिहांबाय दसे बेरायबाय जों लोगोफोर बिराद माने एसे आंथ' मोसानो रोङा अब्लाबो माने सर्ट भिडिअ बानायबाय लोगोफोरनो आं दसे नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना साइ स्टेडियामनि जा जों बेरायदों आरोना थ' जोङो माने बांद्राय टाइमबो होनो हाला ओमफ्राय नैबे दोंसे लामाजों आं फैफिनलायबाय आरोना लोगोफोर नै दा आङो बे लामाजोंनो थांगासिनो ओमफ्राय स्कुटिखौ आं बैयाव दोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो बरिं मोनोब्ला फैनो हागोन आरोना लोगोफोर साइ स्टेडियामाव थ' थांनो हायासै बैथिंजाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों जायासै माने टाइमनि खोथा दिनै सेटारडे फिसालायाबो फैगासिनो दङ थ' फिसाला फैनायनि सिगां जों सौफैनो नाजादों न'आवहाय ओमफ्राय बिबै फिसौ बै गेटआव दंहैयो आरोना आं स्कुटिखौहाय बैयाव दोनदों थ' एसे खिन्थाबाय नायदो नै बिराद मोजां वाटसेट खिन्थालाजोबनोसै आरोना आं लोगोफोर बेनो माने बिराद मोजां आरोना बार बारो निजोम साइलेन्ट बेखायनो जोङो दसे फैबाय बेसेथो न'आव थाबाय थाबावनो नङा होनब्ला लोगोफोर ओंखायनो जा दसे टाइम मोनो माने टाइम स्पेन्ड खालामनांगौ आरोना लोगोफोर फेमिलिजों मोजां मोनो गथ'फ्राबो दसे बिदि बेरायब्ला आरोना जायगाबो नुयो फ्रेसबो मोनो आरोना साननाय हनायफ्रा फ्रेस जायो थ' लोगोफोर नै आंना स्कुटिया बेयावनो ओमफ्राय थांसै आरोना बाय बाय।